सिम आंनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै जोबोर जोंहा गोग्गाथाव सान हिसाबै जों बुंनांगोन। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय औवारि भिसिडिसिनि बेन्दोंआव दिनै हलाजार गामिनि मुस्रि बसुमतारी, बिष्णु बसुमतारी बिथाङा जोंनि नावबान्दा दैमायावहाय 5000 ना कमलकात दिनै हगारदों रायजो राजा बिथांमोनखौ लानानै। आङो जोबोर साबायखर बावदों, मानो होनना बुङोब्ला गोदो गोदायनिफ्राय जों बे दैमानि गेजेरजों जों सोलिबाय थादों। बे दैयावनो जोङो दुगैनाय बा ना हमनाय, बेयावनो जोङो ना सारनानै रायजो जानाया सोलिबोबाय थादोंमोन। खिन्थु जोंनि नैबे गामि गेजेरजों बोहैलांनाय बे दैमायाव नाया लासै लासै खमायलांदों। खमायलांनायनि गुबै जाहोना जादों जोंनि नैबे दैमायावहाय माखासे दुथां मानसिफ्रा कारेन्ट सर्ट होनानै बा मुलि होनानै गेजेर गेजेर नाखौ हमनानै धंस' बानायदों। बेखौ जोङो रायजो हिसाबैबो जौगाखां आफाद आरो बाथौ आफाद आरो जों रायजोआनो मोनसे थांखि लानानै जोङो बेखौ बन्द' खालामबाय। बा सोरबा जुदि उनाव हमबाय बायोब्ला बेखौ जोङो रायजो हिसाबैनो एक्सन लानायखौ जों थांखि लानानै दोनदों। दा बयनिफ्राय गोजोनथाव खौराङा बेनो, जोंनि गामिनिनो बिष्णु बसुमतारी बिथाङा दिनै बेयाव नाखौ हगारबाय। बे नाया संरैखा जाना थाथों आरो फैबाय थानाय समावहाय बे नाया देरनानै जोंनि रायजो राजानि थांना थानायावबो मदद होगोनखौ मिजिंथिबाय। आं बेखिनि बुंना फोजोबबाय। रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरबाय। लोगोसे जोंहा तामुलपुर जिल्ला नि बेन्दोंआव थानाय हलाजार लोन्थिबारि गामिनि मानगोनां मुस्रि बिष्णु बसुमतारिया 5000सो ना कमलकात नावबान्दा दैमायाव हगारदों। बिथाङा नावबान्दा दैमायाव ना खमिलांनायनि जाउनाव बे नाखौ हगारदों होनना फोरमायदों। लोगोसे जों गामि हिसाबै जों डेभेलपमेन्ट आफाद, बाथौ आफाद आरो गामिनि गासै रायजो राजानि नुजाथिनायाव बिथाङा दिनै नाखौ हगारबाय। लोगोसे जों बे नाखौ संरैखा खालामनो कारेन्ट सर्ट होनाय, किसुमान दुथांफोरा मुलि होनाय बेफोरखौ बन्द' खालामनो थाखाय जोङो अलरेडि जोङो मोनसे बेनार होखाबाय। जाय बिथांमोनानोखि कारेन्ट सर्ट होनानै ना जानो, सोरबा मुलि होनानै ना जानो सानदों, बिथांमोना बे बाथ्राखौ साननाङा। जों जुदि बिथांमोना सोरबाफोर बेबायदि खालामनानै ना जानो सानोबा जोङो रायजोनि गिबियावनो जोङो रायजोनिफ्राय एक्सन लागोन। बिनि उनाव जोङो आयेननि हेफाजाब लागोन। आरो जुदि बेखिनियावनो थाद'आ जोङो गोजौसिम माबा मोनसे जों बेबस्था लागोन। बेनिखायनो कारेन्ट सर्ट होनानै ना जानाय, मुलि होनाय बेफोरखौ रावबो गोसोखांनाङा, आङो बेखिनिखौनो खावलायबाय। लोगोसे जोंनि नावबान्दा दैमायाव माबाफोर जोंहा गुबुंलेफोरखौ जानानै नाया साफा खालामो, जों बे दैयावनो दुगैयो, बे जोंनावनो जोंहा ओंखाम ओंख्रि माबा मैगंफोरखौ जों सुफैयो, जाहाथे बे दैया संरैखा जानानै थाथों आरो इयुनावबो थाबाय थाथों आरो नाया इयुनाव बारायलांबाय थाथों। आं बेखिनिखौनो आसा खालामबाय, बेखिनिखौनो आं बुंनानै फोजोब्बाय।